खुलुमबाय लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै बे भिडिअनि गेजेरजों टेक भिडिअ बानायनाय जादों टेक भिडिअआव बाहाय नुनो मोनगोन नोंथांमोनहा गोदान इउटिउबारफोरनि थाखाय बेयो गोनां माब्रै थाबैनो हठात खम समनि गेजेरावनो 1000 साबस्क्राइबार मोननो हानाय जायो बिनि जों पलिसि खिन्थानानै होगोन दा बेयावहाय नोंथांमोनहा 1 बोसोर थांनांलाया 1 दानावनो बियो कमप्लिटबो जानो हागौ दा बेवहाय नोंथांमोनहा जायफोरा गोदान इउटिउबार 1000 साबस्क्राइबार मोननो हानाय जायाखै नोंथांमोनहा बेखौ नायनायनि गोनांथि दं होननानै आं सानदों आरो जायफोरा नोंथांमोनहा नायनो गोसो गैया नोंथांमोनहा नायाब्लाबो जागोन आरो मिथिखागौ सानोबाथ' नायाब्लाबो जागोन दा फैदो लोगोफोर जागायलांदिनि मा बियो दा बाहाय जागायलांनायनि सिगां नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनो हानाय जागोन दा 1 नाम्बार आयदा बेखौ बुंनायनि सिगां फंनैसो आं बाथ्रा बुंनो नागिरदों बे जाहैबाय 1000 साबस्क्राइबारखौ मानो नांगौ नोंथांमोना जुदि मिथिखायो आरो मिथियाखैब्ला नोंथांमोना डिसक्रिप्शनाव लिंक दङ मा गाइडलाइन दङ इउटिउबाव बेखौ नोंथांमोना नायनो हागोन दा बेयाव नुनो मोनदों 1000 साबस्क्राइबार जायोब्लासो 1 बोसोरनि गेजेरावनो बेबो आरो 4000 घन्टा सम नायनाय टाइम जाबासो नोंथांनिया मनिटाइजेशननि थाखाय एप्रुभेल जागोन आरो नोंथाङा इउटिउब भिडिअ बा इउटिउब चेनेल खुलिनानै नोंथाङा आरजिनो हानाय जागोन दा बिनि थाखायनो नांगौ 1000 साबस्क्राइबार 1 बोसोरनि गेजेरावनो दा फार्स्टआव नुनो मोनगोन नाम्बार 1आव दङ मोजां आयदा हठात गुड कन्टेन्ट हगारनांगौआ जाहैबाय मा मोजां आयदाया जाहैबाय नोंथांनि भिडिअआ ओरैबायदि जानो नांगोन जे सुबुंफोरखौ अनसायनो हायो सुबुंफोरा बेखौ अनसायगोन जायफोर बाथ्राफोरखौ नों हगारगोन बेखौ सुबुंफोरा सिगाङाव मिथियाखैमोन हठात गोदान आरो नङाब्ला सुबुंफोरनो माबा मोनसे मेसेज होनो हानाय बेबायदि नोंथाङा भिडिअ बानायनो नांगोन सर्ट भिडिअआनो जा नोंथाङा जायखिजाया निउस कालेक्शनानो जा आरो नङाबा कमेडियानो जा बेफोर गासिबो नलेजेबल भिडिअ जानो नांगोन मानसिनि मोजां मावनो हानाय जानो नांगोन दा गासिबो भिडिअआनो मानसिनि मोजां खामानि मावनो हानाय जाया हठात मानसिखौ साबजानाय खालामनो हानाय जाया दा बैफोर हायै मानसिफोरखौ गोजोन होनो हायै भिडिअखौ नोंथाङा गोदान टाइमाव मालाबाबो दा हगार नोंथांखौ ओंखायनो खावलायनाय जादों जेसेबां नोंथाङा गोदान सम बेयाव गासैबो सुबुंफोरनि थाखाय अनसायजाथाव भिडिअखौल' नोंथाङा हगार सिन्था खालामनो नाङा भिडिअ हगारनानै बिराद वाट्च टाइम बारायहोनो होननानै नोंथाङा बेखौ मालाबाबो दा सान मोनसेल' भिडिअआवनो बा मोननै मोनथाम भिडिअआवनो नोंथाङा 4000 वाट्च आवारखौ मोननोबो हागौ बिनि थाखायनो मोजां कन्टेन्ट मोजां आयदा नागिरनानै बेखौ हगारबाय था दा सेकेन्डआव नुनो मोनगोन साबस्क्राइब खालामनो थिननाय जोङो गोबाङानो लाजियो गावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थिनो नाथाय साबस्क्राइबार बुथुमनानै लानो हायोबासो नोंथाङा मनिटाइजेशननि एप्रुभेल मोनगोन जिहेतु नोंथाङा 1000 साबस्क्राइबार जाखांनायनि उनाव थिननाया नोंथांनि खोथा नाथाय नोंथाङा बे फार्स्ट स्टेपखौ मोननो थाखाय साबस्क्राइबारफोरखौ बा साबस्क्राइब खालामनो थिननाया गोनांथार दा नोंथाङा लाजिनो नाङा कमेन्टआव गोबाङानो होननो हागौ साबस्क्राइब खालामखायो होननानै नाथाय बे नङा नोंखायनो साबस्क्राइब खालामनो थिननांगोन आरो बे साबस्क्राइब खालामनो थिननाया नोंथाङा खुगाजोंनो बुंनो नांगोन बेखौ भिडिअनि गेजेरावनो होननो हागोन फार्स्टआव होननो हागोन आरो उनावबो होननो हागोन खेबथामखौबो होननो हागोन जुदि नोंथाङा मेनेज खालामलांनानै नोंथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ मेनेज खालामलांनानै दा बिनि उनावहाय थार्डआव नुनो मोनगोन साबस्क्राइब बटन होनाय दा जायफोरहा ब्लग भिडिअ बानायो जायफोरा कमेडि भिडिअ खालामो बाहायथ' साबस्क्राइब खालामनो थिननाय थाया दा बेनिखायनो नोंथांमोनहा बाहाय साबस्क्राइब खालामनो खुगाजों बुंनो हाया जिहेतु बटन लागायनानै दोननो हायो बटनाव जाहैबाय नोंथाङा साबस्क्राइब पिक्सार होनानै साबस्क्राइब खालामनानै थिननो हागोन बेखौ एनिमेसनाव हठात मावबाय थानाय बायदिसिना खालामना होनो हागोन आरो नङाबा सर्ट भिडिअ खालामनानै नोंथाङा नोंथांनि चेनेलखौनो लाइभ साबस्क्राइब खालामनो थिननाय नोंथाङा भिडिअ सर्ट खालामनानै खनायाव एड खालामनानै होनो हानाय जागोन अब्ला बियो जागोन आरो जुदि नङाबा नोंथाङा कमेडि भिडिअ खालामोबा नोंथांनिबा लास्टाराव नोंथाङा भिडिअ जोबखांनानै इननि उनावहाय नोंथाङा आर'ज गाबनो हागोन नोंथांनि भिडिअखौ मोजां मोननोबा साबस्क्राइब खालामनो थिननाय हिसाबै सर्ट भिडिअ नोंथाङानो खालामनानै नोंथांनि खुगाजों बुंनो हागोन लास्टाराव जोबनायाव बेनिफ्राय नुनो मोनगोन नाम्बार 4आव शेयार खालामनो थिननाय थि समाव आरो थि बिजाथिनो शेयार खालामनो थिननाया ओरैबायदि खालामनो थिननांगोन नोंथाङा शेयार खालामनो थिनबानो जाया दा बेखौ शेयार खालामग्राफ्रा ओरैनो खालामा जुदि नोंथाङा हमनानै ला जाय आयदाखौ लानानै खालामदों बै आयदानि सुबुंफोरनि थाखाय नोंथाङा शेयार खालामनो थिननांगोन हमनानै ला आं क्लास 10नि नट्स मोनसे हगारबाय हमनानै ला बिनि रिभिउ खालामबाय जुदि नोंथाङा बे आंनि नट्स हगारनायखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांनि क्लास 10नि लोगोफोरनाव शेयार खालामना होब्लानो जाबाय नैबेबादि बाथ्रा ओरैबायदि गोनांथार थि समाव थि बिजाथिनो बेखौ शेयार खालामनो थिननांगोन आरो बेखौ नायबानो बे भिडिअखौ एखेयैनो मोनबाय थानाय जागोन बेबायदि नाम्बार 5आव दङ जेसेबां हायो भिडिअखौ हगारनांगौ दा बेनि बेलायाव आं दहाय फार्स्टआव नाम्बार 1 होदोंमोन जि मानो भिडिअखौ हगारबाय थानो नाङा होननाया दा बेहाय जाहैबाय
नोंथाङा जाय आयदाखौ लानानै हगारदों, जा आयदाखौ लानानै चेनेल खुलिदों, बेनि सायाव नोंथाङा भिडिअखौ हगारबाय थानाया जाहैबाय रेगुलारलि। जुदि नोंथाङा साननैनि गेजेराव हगारबा साननैनि गेजेरावनो हगारबाय था, साननैनि उनाव मोनसे, साननैनि उनाव मोनसे, सानफ्रोमबो हगारबा सानफ्रोमबो मोनसे हगारबाय था, सानफ्रोमबो हगारबाय थायोब्लाबो नोंथाङा टाइमलि हगारबाय था, फुङाव हगारदोंबा फुङाव हगारबाय था, मोनायाव हगारदोंबा मोनायाव हगारबाय था। अब्लाना मा जायो, नायगिरिफोरा बेखौ नोंथांखौ साननो हागोन जे बेयो मोनसे मोजां चेनेल, जेराव बेखौ टाइमलि मोननो हानाय जायो आरो मोनफ्रोमबो भिडिअखौ जोङो मोननो हानाय जायो, बेखौ बिथांमोनहा मिथिगोन। अब्लाना बेखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन, जाहाथे नटिफिकेसना फैबाय थायो, माने हगारबानो आंनाव फैयो जाहाथे, बेखौ साननानै बिथांमोनहा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानाय जागोन। आरो नोंथाङा मोनफ्रोमबो भिडिअआवनो जिहेतु थिनखागोन साबस्क्राइब खालामनो थिननाय, दा बे हिसाबै जेसेबां गोदान गोदान नायगिरि दङ बेनाव नोंथांनाव बारायबाय थागोन आरो। जेरै हमनानै ला, सप्तायाव मोनसे भिडिअ हगारग्राया जेसेबां साबस्क्राइबार मोनगोन ना, बियो सानफ्रोमबो भिडिअ हगारग्राया बेनि एसेल' समसिमनि गेजेरावनो, हथात 10% खम समनि गेजेरावनो बियो मोनग्रोनो हानाय जागोन 1000 साबस्क्राइबारखौ। बेनिखायनो रेगुलारलि भिडिअ हगारनाया गोनांथार। दा बाहाय नुनो मोनो नाम्बार 6आव थि साबजेक्टनि भिडिअ बानायनाय होनदों। दा मा जायो, जोंनि चेनेलफोराव नोंथांमोना केटेगरि नुयो, इडुकेसन बा इडुकेसन केटेगरि, टेक बा टेक चेनेल खुलिबानो बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै लानांगौ जायो। दा हमना ला इडुकेसननि बादि, जुदि नोंथाङा इडुकेसननि केटेगरिनि भिडिअ बानायदोंबा, नोंथांनि भिडिअआ इडुकेसननि सोमोन्दैल' जाजोबनांगोन। अब्ला बियो साननो हागोन जे बे मोनसे इडुकेसनेल चेनेल, बेखौ आंनो नांगौ, बिथाङा अब्ला बे नोंथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन। आरो जुदि नोंथाङा कमेडि बा कमेडियाव आङो एटलिस्ट खम मोनो होन्दों, गोबाङानो कमेडियाव साबस्क्राइबारखौ। दा ओंखायनो नलेजेबोल भिडिअ जानांगोन, होमबा साबसिन जायो। निउसनिबा नोंथाङा निउसल' हगारबाय थानो नांगोन। निउसनि गेजेरावहायनो जुदि नोंथाङा निउस केटेगरि लानानै जुदि बाहायनो ब्लग भिडिअ खालामो, कमेडिबो हगारो, अब्ला बैसोर सानगोन जाय बिथाङा निउसल' मोजां मोनो, बिनि मबाइलाव नटिफिकेसन थांबाय थागोन। नोंथांनिया निउसआ मोनसे मोननैल' फैयो, नाथाय कमेडि बायदिसिना गुबुन गुबुनाल' फैयोब्ला नोंथांनि भिडिअनि नटिफिकेसन थांनायखौ बियो डिस्टार्बसो मोनगोन। बिनि थाखायनो बियो आनसाबस्क्राइबसो खालामनानै लाफिनगोन। ओंखायनो नोंथाङा थि साबजेक्टनि भिडिअ बानायदोंबा बानायबाय था। दा खोथाया जाहैबाय, माखासे चेनेलफोरा भेराइटि थायो, हथात माल्टिपोल गोबां बिथिंनि साबजेक्टनि भिडिअ बानायो। हमनानै ला, आंनि चेनेलावबो नोंथांमोना गोबां साबजेक्टनि भिडिअ नुनो मोननाय जायो। दा बे बेलायाव नोंथांमोना प्लेलिस्ट बानायनाया गोनांथार। प्लेलिस्ट बानायनाया गोनांथार। प्लेलिस्टखौ माब्रै बानायो नोंथांमोना नुवाखैबा डिसक्रिपसनाव लिंक दङ, आरो प्लेलिस्टआ मा नोंथांमोनहा बाहाय डिटेल्स मोननो हानाय जागोन। प्लेलिस्टआव नोंथाङा टेक भिडिअ खालामदोंबा टेकनि प्लेलिस्ट खालामनानै होदो, बेवहाय नायनो थिनदो, अब्ला बेयाव गासैखौबो मोनजोबगोन, अब्ला बिथाङा मोजां मोनगोन। जायफोरा निउस नायनो मोजां मोनो, निउसनि थाखाय नोंथाङा प्लेलिस्ट बानायना हो, निउसाव थांनानै मालाय नायगोन, बिथाङा मोजां मोनगोन। दा बिदिनो इडुकेसन बा इडुकेसननि प्लेलिस्ट खालामनानै दोन। नोंथाङा प्लेलिस्ट इडुकेसननि मोजां मोनग्राफ्रा थांनानै गावबागाव नायगोन, अब्ला चेनेलखौ मोजां मोननायानो जाहैगोन। दा बेनिफ्राय आरो दंबावो, नोंथांमोना गोसो बोथाव थाम्बनेल बानायनाय। थाम्बनेला जाहैबाय मा, थाम्बनेलखौ माबोरै बानायो, बिनि सोमोन्दै सिगाङावनो आं भिडिअ खालामखांबाय। नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक दं, बेवहाय थांनो हानाय जागोन, नङाबा प्लेलिस्टआव टेगाव हाबैबा मोनजोबगोन। दा बेवहाय थाम्बनेला मा जाहैबाय, नोंथांमोना भिडिअखौ नायो, मिथियाखैब्ला आं खिथानि। थाम्बनेला नोंथांमोना भिडिअखौ नायो, भिडिअनि सिगाङाव मोनसे फट' बायदि थायो, प्रफाइल बायदि थुयोब्ला नाथाय मेन भिडिअआव हाबहैयो। दा बेखौनो बे पिकचार सायाव होग्राखौ बे थाम्बनेल मोजां जाब्लासो नायगिरिफ्रा नायो। हमनानै ला, नोंथांनि भिडिअ सिङाव मा दं नोंथाङा सायाव जुदि खिथानानै होआबा, नोंथांनियालाय बोरै मिथिनो। दा बेबादि आरो। हमनानै ला, बबेबा मोनसे पेकेट सिङाव ओरैबायदि गोथाव मिस्थि सोनानै दोनदों, नाथाय सायाव बिस्कुटनि पेकेटसो, अब्ला बे मिस्थि जाग्राया बोरै मिस्थि दं होनना मिथिनो। दा बेबायदि जायो खोथाया। बिनि थाखायनो थाम्बनेलाव ओरैबायदि लिरनांगौ, जे ओरैबायदि साजायनांगौ जे सिङाव नोंथाङा मिथिनो लुबैनाय, हथात नायगिरिया मिथिनो लुबैनाया गासिबो बाहायनो दंथारो। दा बे हिसाबै बिथांमोना बेखौ क्लिक खालामगोन, ओमफ्राय नुगोन आरोखि। जेरै हमनानै ला, नोंथाङा जुदि बिस्कुट पेकेट सिङाव मिस्थि सोनानै दोनदोंबा, सायाव बिस्कुटनियावनो मिस्थि लिरनानै दोनखानांगोन, मिस्थिसो दङ होननानै, अब्लासो बेखौ खेवनानै नायगोन। नङाब्ला बिस्कुट साननानै बे नायनाय नङा। दा बिनि थाखायनो नोंथांमोनखौ बुंदों, थाम्बनेलखौ ओरैबायदि मोजां लिरनो नांगोन, जाय आयदाया दङ बेखायसो लिरनो नांगोन। नाथाय ओरैबायदि लिरनो नाङा, सिङाव मा दं सायाव थगायनानै दोननाय, बेथ' जाखाथारा। नोंथांमोनखौ आं दासो एगजामपोल होबाय। दा बेबायदि खालामबानो जाबाय। अब्ला बेखिनिमोन लोगो नोंथांमोन। दा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामफिननो हानाय जागोन, आंबो नोंथांमोनखौ खावलायबावबाय। आरो नोंथांमोनहा जुदि गुबुन गुबुन बिथिंनि भिडिअ नायनो गोसो जादोंबा, प्लेलिस्टआव हाबैबानो जाबाय। निउस बा निउस, टेक बा टेक। नोंथांमोनहा जुदि टेक मोजां मोनदोंबा, बे भिडिअआ टेक हिसाबै टेक
भार्सनाव हाबैबानो जाबाय टेक ग्रुपाव हाबबा नुनो मोननाय जाजोबगोन एसेनोसै गोजोन्थों।